बे समाव आङो बयनिसिमबो गोसो सिंनिफ्राय गोदान बोसोरनि गोजोननायखौ बिडिवाइसिनि जानानै आं जासिहरनाय जाबाय। जोंनि बे कनफारेन्सखौ खुंनायनि आन्दोआव मोनसेल' थांखि दं जे देरबोनाय इयुथ्स लोगोफोर जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनो धोरोमनि बिथिंजों लोगोसे गावनि फरायनाय मानसि हिसाबै जों माबोरै गठन खालामलांनांगौ बे खेथ्रआव जोङो बुजायनाय बा खिन्थानाय जाहाथे बिसोरनि जिउ लामाया गोजोनै आरो सुखु गोजोनै आरो जोंनि समाजा मोजाङै जेन' जौगानो हायो। बे पारपासखौ लानानै जोङो बे बङाइगाव डायसिसन इयुथ कमिटिया बे कनफारेन्सखौ बोसोरै खुंनाय जायो। जोंनि बङाइगाव डायसिसन इयुथ कमिटिनि आन्दाराव गासै 10टा सार्केल दं, इनक्लुडिं अरुणाचल सार्केल, बे जाबाय धेमाजि सार्केल, घपुर, उदालगुरि, ढेकियाजुलि, फारखिजुलि, बङाइगाव, गथायबारि, मथामबिल आरो गौरां। जोंनाव गासै 10टा सार्केल दं। बे 10टा सार्केलनि इयुथ्सफ्रा दिनै ज' जादों। जों गासै बाव 1000नि बारा इयुथफोर दं। दा गोदान बोसोराव आरो जों बिथांमोननो जोंनि देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे मोजाङै पियर लाइफखौ गठन खालामलांनो हायो, धोरोमनि बाथ्राफोरखौ फोरोंनायजों लोगोसे ससियेलि बेनिफिट जाहाथे जायो, बेखौनो जों बेजों फोरोङो। जोंनि उद्देश्यआ बे। दा नोंथांनि बादिबा मानसि हिउमेन बिंनो जे धोरोमखौ मानो नांगौ होननानै नोंथाङा सानो? मानसि हिसाबै जोंनो धोरोमखौ नांगौ। बे धोरोमासो जोंनो सालन पुरन जेनेबा थांनानै थानायनि थाखाय मोजां बिहेभियारखौ धोरोमनिफ्राय जों मोननो हायो। बेनिखायनो जोङो धोरोमनि बिथिंजों फोरोंनानै हिउमेन बिंखौ बोरैहाय नर्माल, जोंनि थांखिया स्पिरिचुवेलि मरेलि जोङो जोंनि इयुथफोरखौ बिल्डआप खालामनाय। खारन जों फोथायो मरेलि स्पिरिचुवेलि बिल्डआप खालामबानो मरेलि बिल्डआप जागोन, बेजों जोंनि ससाइटिया बेनिफिट जागोन। बेखायनो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो मोननै टिमखौ लानानै जोंनि इयुथफोरखौ जों जौगाहोनो बा फोरोंनो बेयाव जोङो थांखि लादों। बे जोंनि टिमानो जादों इयुथ आर दा पिलार अफ चेन्ज। बेखौ जोंनो खिन्थालांगोन बा बुजायगोन डक्टर संग्राम बसुमतारी। आरो मोनसे टपिकखौ जों लादों दा फियार अफ दा लर्ड दैट इज विजडम। बेखौ जोंनो फोरोंगोन रेभारेन्ड सन्दिपा मुसाहारि मार्टिन। बिथाङा बे खेथ्रआव बा बे बाथ्राखौ बाइबेलनिफ्राय जोंनो फोरोंनानै जोंनि इयुथफोरखौ इनकारेज खालामगोन। बेखिनि।